गारि पारवानाय लास्टआथ' केनाय केवसिनो फैदो गंसेबाव गारिया बेखौ बोरै थांगोन मिथिलायिनि आमरा आइपिनि जाम्ब्र थाथ'नांबायना दा साला बाइक लाना साख'ना फैदोंमोन नोंनो बेसेबां होगोन नोंसोरलाय पन्सास थाखा अनलि सानसेयाव 50 थाखा नामा ना सानसेनि दसेनि मावनायाव 50 थाखा 50 थाखाल'थार नेटखौ मोलोमनो थोआ इ थांजायानो लामाया सोरनि आगान आयौ नै जायो गारिखौ गालांलायबाय सोरबा नै ओइ देख' बुरा नाजारा नाय खदलखौ नायनो बेसे गिदिर खदला बेसे गिदिर खालै डायलगा आयौ इसोर लामानि अबस्थासो जोंहा लामा साफा खालामना फैदों र' नै आसोला मोजां माव बुवा हासिगोन ना थांजानाय ओइ बरिया ओइ बरिया ये दाय गायफिनसै नामा खोथिया लाबोनानै इयाव माइ गायनाय जाबायानो दे गायजासिगोन दायो गाबोनफोर खोथियाखौ लाबोनानै इयाव गायफिनसै ना नैनि थाखायनो जादों नैनि थाखाय नै कालभारखौ बानायनायनि थाखायनो जादों लेथ्रा जाजोबदों दा बे गैला आधा घन्टा थानांदों बर्थमान आधा घन्टानि उनाव साफा जागोन होनदों जायाबाना मा खालामगोन नै खदाल फिसादो मानसियाव देगगासिनो हागोन थालिदि खर'नि बुस्थु थालिदि खर'नि रास्ता साला इखिनियाव हरबाय दं खर'नि बुस्थु इबिला नालागे लागायदि अबस्था नाय इबिला रास्ता आयौ ये কি রাস্তা কি বা রাস্তা হইছে आंहा इखिनियावसो थांजाबायना ओइ ससेयाव दंबोयो इबारसो माखासे होनबानो फैदों नामा आसोला बापरे नै लामाखौ लेथ्रा जानायनि थाखाय नै दा बरिया खालामगासिनो माने खासे बखिना थांखांबाय माने आधा घन्टानि उनाव मावगोन मा फैगोन ना लामा साफा बानायनो खदाल दिनै खादों आसोला माथोलै लागाव रावबो साफा खालामालैलाय जोंसो फैनानै गारि थांजानाय हिसाबै खालामो लागाय बा हासाबगोलै नोंबो